खुलुमबाय बयखौबो। 125 एमेन्डमेन्ट बिलनि सोमोन्दै नोंथांमोना गोबाङानो मोनथिखायो जानांगौ। जायफोरा मोनथिया नोंथांमोना गुगोलाव थांनानै सार्च खालामनानै नायब्लानो गुगोलनिफ्रायनो नोंथांमोना 125 एमेन्डमेन्ट बिलनि सोमोन्दै गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिनानै लानो हागोन। 125 एमेन्डमेन्ट बिलखौ पास खालामनांगौनि थाखाय एबसुआ भारत सरकार आरो आसाम सरकारखौहाय खावलायबोगासिनो दङ। आरो बिनि अनगायैबो BTR एग्रिमेन्टनि दफाफोरखौ आबुङै मावफुंजोबनानै होनांगौनि थाखाय एबसुआ आसाम सरकार आरो भारत सरकारखौहाय खावलायबोगासिनो दङ। नाथाय जोङो नुनो मोननाय जादों फैगौ डिसेम्बर दानाव 125 एमेन्डमेन्ट बिला सोदांजायोब्ला BTCआ जोबनो थांगासिनो आरो BTRआ मावफुंजानो थांगासिनो दङ। जुदिहाय BTRआ मावफुंजायोब्ला जोंहा गोबां खहा जागोन होननानै खौरां बिजोङाव पारमिनास नार्जारि बिथाङा बुंदों। रायजोफोर पारमिनास नार्जारि बिथाङा खौरां बिजोङाव बिनि अनगायैबो गोबां बाथ्रा बुंदों। रायजोफोर नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायोब्ला बिथांनिफ्रायनो गासै बाथ्राखौ नोंथांमोना आबुङैनो मोनथिना लानो हागोन। भिडिअखौ जोबजासिम नायनानै लाग्रो, बिनि उनाव नोंथांमोननि गोसोआव मा साननाय सोमजिदों नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायलायबानो जाबाय। We want BTC. We want BTC. We want BTC. We want. जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो, जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो दिन्थिनानै लाबोना दिन्थिगोन। मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय, जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय, जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो रामा गैला। जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ रायजो नांला, कनफारेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै BTRखौ जोलै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ। मानोना BTCआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं, सानसे समावब्लाबो आसामा जेनैगोन। खिन्थु नैबे BTRखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दं। दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा, है बिसोर रिजार्भनि जाम्बा गोजानो। जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय BTC बासाव। मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ। बा नोङो आलायारननि रायजो, बेफोरो जाहैबाय इनक्लुसिभ सोदोब। बियो मोनसे एक्सक्लुसिभ मोनसे जाथि हारिखौ लानानै रायजो बिनाय बा अधिकारखौ बिनाय जाया। दा जोंनि मानसिफोरा बे जिनिसावनो आन्दायनानै दं। जों होनदों इनक्लुसिभ सोदोबल' सोदो, जोङो 6-7 मासनि गेजेरावनो आलादा रायजो दिन्थिनानै लाबोना दिन्थिगोन। मानोना बेखौ खालामोब्ला आसामा जेनबाय, जोङो संबिधानिकनि लामाजों थाबायबाय, जोंखौ रायजो मोननायनिफ्राय होबथानो हानाय खुनु मानसि आरो रामा गैला। जायनि जुनै हेमन्तआ गिगासिनो दङ रायजो नांला, कनफारेन्सिभ फाइनाल होननाय सलुसन बेफोरखौ लानानै BTRखौ जोलै खेलाबो संबिधानाव सोथारनांगौ। मानोना BTCआ थायोबा रायजो मोननायनि लामा दं, सानसे समावब्लाबो आसामा जेनैगोन। खिन्थु नैबे BTRखौ सोयोबा जों अराय टाइमनि जुनै खाना जानो थांगासिनो दङ। दा बेनो गुरै खावलायनाय गथै BTC बासि आरो जेसेबां बर' जोंनि एलेखाफ्राव दङ, ट्राइबेलफोर दङ, गुबुन गुबुन ट्राइबेलफोर जेन' बुजियो जोंनि सरकार थामोनथा जोबनो उइदिन दा 1 मान्थनि 2 मान्थसनि गेजेराव जोंनि गासैबो थामोनथा गोमानो थांगासिनो दं। बुंनो थाङोब्ला काउन्टडाउन स्टार्ट, 2 मान्थसल'सै। जोंहा ओरै बेस्थ' स्किमनि चेयारमेनमोननि खायसे प्रेस मिट होनायखौनो गियो। जोंखि जों बेक्तिगत जों होनना लादों नामा? सोरनिबा माबा MCLनि फर्दा गिनो माबा शुटिं खालामग्रा थाफानायखौनो गियो। जोंथ' बेक्तिगतनि नङा भाइ, नोंसिनि जोंनिसो जोङो प्रसार खालामदोंमोन। हा खायसे सोरबा अफिसखौनो हगारनो नागिरा प्रेस मिट होनो। दिनै जोङो रिजार्भखौ होनो जाम्बा, है बिसोर रिजार्भनि जाम्बा गोजानो। जों रिजार्भनिफ्राय दिनै स्टार्ट खालामबाय BTC बासाव। मानोना जों रिजार्भनिब्लाबो जोंहा गियान आरो बुद्धि दङ। हा नोंथांमोना टाउनाव थाग्रा इन्टेलेक्सुयेल गिदिर गिदिर माहाजोन, गिदिर गिदिर दल संगठन, साहित्य सभानो माबानो हेननो गावबा गाव दल संगठन लानानै जायफोर बाजार सालायगासिनो दङ, दिनैनि दिनाव मानो मोनसेबो कमेन्ट होनो हायाखै बिसोरलाय, बा मोनसेबो प्रसार दिनैसिम गैया। दा दिनै जोङो रायमोना बादि जुमदार बादि एलेखा हाग्रा सिंनिफ्राय जों स्टार्ट खालामबाय। जों होनदों BTCखौ नांगौ, मानोना BTRआ हाबनांगौबा अराय टाइमनि जुनै जोङो ट्राइबेल माहारिया आलाय सिलाय जानायजों लोगोसे जोंनि रायजो मोनखानायखौ खोमानानै लानो थांगासिनो दङ। बर'हा मोनसे सर' दङ जारिमिनारि, गंगार हाजो नेपाल हाजोनिफ्राय नौनोगोर सिखनाझार डिमापुर खासपुर रायजोआ दान्दिसे सालायो मोनो, दान्दिसेनि उनाव खोमानानै लायो। आरो दाबो जोङो 21st सेन्सुरियाव खोमाना लाबावनोसै नामा? हा दानि बे एडुकेटेड MA पासनो हिसाब गैयै मास्टार डिग्रिनो मा खामानियाव दं नोंसिनांमोननि बेखौ? जुदि नोङो रायजोनि थामोनथा हारि जाथिखौ बासायनो हायो नोंहा गियान आरो बुद्धि लानानै जुदि न' सिङाव सिरि थायोब्ला नोंथाङा मा खामानिनि? जायनि जुनै जोङो रिजार्भनिफ्राय दिनै रायमना बादि जुमदारनि बादि जायगानिफ्राय हाग्रा सिंनिफ्राय जों भइस होदों, जोंनो जेरैखेलाबो 6 शेड्युल इनटेक नांगौ आरो जोंनि थामोनथाया 2003नि स्टाइलै 6 शेड्युलखौ जोङो। आरो बे बिला एक्सुवेलि 2019निनो ट्राइबेलफोरनि बिल। दा बे ट्राइबेलफोरनि बिलखौ 6 शेड्युलफोरनि बिलखौ हिन्दीबासि शर्मा कलिता दास बर्मन मदिफ्रा हायैखाय मोनसे समाव भारत सरकारा सानबाय ओहो जों गोजा थिग खालामनाया बेखौ थिग जानाय नङा, ट्राइबेलफोरनावनो बिनि सोमोन्दै सोंनानै ट्राइबेलफ्रा मा रोखोम 6 शेड्युलखौ लुबैदों मोनसे कमिटि दानाय जादों। बे कमिटिनिनो पाब्लिक रिप्रेजेन्टेटिभनि चेयारमेना जाहैबाय महाराजा प्रद्युत देब बर्मा, जे मानिक्य डाइनेस्टि त्रिपुरानि, जे थांनाय इलेक्सनावबो जे हाग्रामा सारजों केम्पिङाव फैदोंमोन बिथाङा, नोंथांमोना निस्सय नुदों। लोगोसे भारतनि प्रतिनिधिफोरबो दङ। दा बे जिनिसा ओइजोंनो जटिल माने 2019निफ्राय पेन्डिं दोननांदों, मानोना बे जिनिसखौहाय ट्राइबेल नङा सारा ट्राइबेलफोरनि मा रोखोम आदब खायदा बा मा रोखोम खुंथाइ खुंबोनाय खांख्राइ जाग्रा साम' जाग्रा मानसिफोरनि आदब खायदा मा रोखोम माने मा रोखोम बिसोरो खुंनो लुबैदों 6 शेड्युलखौ सेल्फ गभार्नेन्स, बेनि जुनै बे बिला पेन्डिं थाबाय थादोंमोन। दा बेयो फाइनाल स्टेजाव स्क्रुटिनि जागासिनो दङ आरो बियो फैगौ डिसेम्बर विन्टार सिजननि सिगां माने बे बिला पास जानो थांगासिनो दं आरो। मानोना फैगौ 26आव हिमन्त बिश्व शर्माबो थांसिगोन, बिनि सिगां बिथाङा गुरुत्थ होगासिनो दं बे बिलखौ जेरैखियालाबो पास खालामनो। नाथाय बिथाङा BTRखौ जुदि बिल पास खालामनो हायोब्ला, मानोना बेहाय गोबां जिनिसा आसामनि फेभरावसो, आसामा जेन' रैखा खबस मोनो। दा बिनि जुनै अमित शाह नों हेमन्त बिश्व शर्मा आरो जायफोर दा फारसेथिंजाय BTR लुबैग्रा आन्दलन खालामदों बिथांमोना बिसिनि होननायाव हयथ' माने मोजाङै बुजिया सुजिया BTRखौनो दा नोंथांमोना नुगासिनो दङ। आन्दलनबो खालामखांबाय बिथांमोना 29 थारिख खालि, फैगौ टाइमाव 2 लाख गेदारिं जागोननो, बिनि उनाव दिल्लीयावबो जुथुमगोननो। दा बे फारसेथिंजायहाय BTRखौसो संबिधानिक मर्यादा गस्ला गानहोनो फारसेथिं जोंनि बिदा फंबायफ्रा नाजागासिनो जों थानायखौ नुबोनो मोन्दों। दा जायनि जुनै जोङो गते BTC आरो बर' ट्राइबेल माहारिफोरनो जों बेखौ मोनसे मेसेज हरनो सानदों जे जुदि BTRआ जुदि संबिधानाव जुदि जायगा मोननांगौबा अब्ला जोंनि मोनखानाय थामोनथा 2003नि बिमानि जे राव 8 शेड्युल 6 शेड्युल बिथाया जे जोंहा मोन्दोंमोन बेफोर गासिबो गोमानो थांगासिनो दङ।